ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होननायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टी लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टी लेभेलाव दालाबो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनावनो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने दुब्लि बारियाव मोनफैलायबाय आरो माने दारि गोलावफोरनाव माइ गायदो लोगोफोर जोङो ओमफ्राय दारि गोलावफोरनाव माने हायाखै दिनैजों माने साननै जाबाय फार्स्ट टाइम माने माइ खामला गायनायानो माने लोगोफोर दारि गोलावनावसो फार्स्ट गायफ्लांबाय आरो लोगोफोर अब्लाबो अरजाया लोगोफोर फैसाखौ मोनबानो जागोन आरो ओमफ्राय माने नै बिबोनाङाबो माने गायदो आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोसे मादैबो ओमफ्राय बहुद मानसि फैगोन आरो ओमफ्राय दा नेथ'बाय दङ जोङो ओमफ्राय बिराद माने दुखुनांथाव बाथ्रा आरो लोगोफोर दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय माने जोंनि बे सालबारियावहाय मामा फैहांदो आरो अब्लाबो जों मामानि महर मोखांखौनो नुनाय नंला आरो माइ गायनानै दारि गोलावफोरनाव माइ गायना थानानै दा भिडिअ सिडिअफोरबो बिदिहाय लानानै माने होनाय जानाय नंला आरो नङाबाथाय सोलाबनाय मोनबाथाय नोंथांमोनानि सिगाङाव माने भिडिअखौ निस्सय लागौमोनबो जानो हागौ बेनिफ्राय फुरा लामायानो थिब थिब जाखाजोबदो आरो लोगोफोर माने बेनारजोंनो बुंफबजोबदो दा नोंथांमोननो एसे खोथाना होलांगोन आं थांनाय बाजिनो जै गोलैनायनि जोंहा बिबोनाङा फेन्दा गावहांबायमोन ओमफ्राय नै लोगोफोर इ माखा हाखौ ग्लाम ग्लाम फोमोनना होदो आरो दारि गोलाव माखाया ओमफ्राय इ माखाखौ माने जों गायनांगौ आरोना इनिफ्राय माने सानबैसे लाबावगोन नायनोसै फुरा इ माखाखौ ओरै लारि लारि गायजोब्बाय जोङो लोगोफोर इ माखाखौ फुरा हा फुरा इ माखाखौ गायजोब्बाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दायो इखौ नायनोसै दिनै सानसेनि गेजेराव बेसेबां हायो फैद' सान्दुं गोसाखाय जिरायबाय थाबाय थानोसै नामा नोंसोरलाय फैद' नङाबा दारि गोलाव जोख्लायजागोन ओइ दारि गोलाव माखाया बिरि फस फस सोबनानै दंगासिनो नै नङाबा लागायजागोन नै दारि गोलाव माखासे नै इसोरनावनो गायदो नै लोगोफोर जोङो बिरि सोबलागासिनो गावसोरा सायायाव जनानै फैद' फैद' थांसै फैद' जि गोसा लोगोफोर सान्दुङा माबायाव मा होनो नेसनेल यगा देआव थाङालाबासिनो बे माने सान्दुं गोसायाव रानथाबनो फैदो सान्दुं गोसायाव मालायफोरा यगा बानाय गुड मर्निं होबा जोंफोरा नै बेड मर्निंसो जाहैदो मा बुंबावनो आरो थौ हाजिरा मावना जानाया गोरलै नङा लोगोफोर नै बेसेबा गोसा सान्दुङाव थिं थिं ओमफ्राय दसे जिरायदबलाय लांबाय नै बेसेराफोरा ओमफ्राय नै इफोरबायसा फिरफिला थुजोबदो आरो लोगोफोर दिनै माने मामा फैगोन नालाय जोंनि सालबारियावहाय ओमफ्राय गासिबो थुजोबदो लारि लारि बेनार होजोबदो लोगोफोर गिदिर गिदिरनो ओमफ्राय फुरा लामायानो माने जाथा माबा मा होनो फिरफिला थुजोबनाय लोगोफोर गैया थांनो मोनदिया जोंफोरा माइ खामला गायनानै दारि गोलावनियाव फिरफिला बिरनायजों सान्दुं गोसाजों जोंनि माइ गायनायजों जि समायना नुखादों नै लोगोफोर ओइ फुरा लामायानो माबार न'आव फैनानै दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो लोगोफोर थान्दानो इनिफ्राय माने हाखु दाखुबो दुगैनो हाया नालाय दसे जिर'नि लानानै दुगैस्र'बाय आरो इनिफ्राय माने फुङावनो आङो आदार माखाखौ माने संलांखादोंमोन आरो दिनै माने रोसि सङाखै आङो ओरैनो माने भाजा गोजासो मैखुन आरो न'निनो जिगाबनि मैखुनमोन जिगाबनि मैखुनजों ओमफ्राय बुट ओमफ्राय लोगोसे माबा दिंखियाजों बुट आरो बेखिनि भाजायानोमोन लोगोफोर ओमफ्रायनो जाहोलांसै आरो बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय मैखुनजों बुटजों नै बरिया गोथाव नुखाबायहाय लोगोफोर नुनायावनो जाथावथावनो इनिफ्राय लोगोफोर माने बिखुमजो लाहानिसोमोन आरो आइ बिखुमजो अननानै हरदोंमोन न'निनो माने जिगाबनि मैखुन जिहेथु ओमफ्राय बिराद गोथावहाय दिनैसो जानोसै आरो फार्स्ट टाइम बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर बोसोरनै बोसोरथामसो जाबायमोन बेफोरबायसा मैखुनखौ मोनजाफेरथाराखैमोनहाय लोगोफोर मानो होनबा बेराखैमोन ओमफ्राय माने लोगोसे नैखैजाय आरो माने दिंखियाबो जों बुटजों बरिया एवना लाखाबाय लोगोफोर एवनायखौ देखायलायासै माने समनि आंखाल लोगोफोर ओमफ्राय माने जानानै माबार होख्लायलांनोसै डिउटियाव बेखिनियानो आरो लोगोफोर ना ओंख्रिया रोसि जेबो गैया लोगोफोर बेखिनिल' जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइखौ लानानै बुहुद
माने ससियेल मिडियायाव दावराव नुगासिनो दङ आरो लोगोफोर इनिफ्राय माने जोंनि बे आर'नायावनो माने पुदुम बिबारानो पुदुम बिबारनि माने सावगारि आर'नायाथ' आर'नायनो माने दंखायो ओमफ्राय माने फारौ पुदुम बिबारनि माबा होबाय आरो एरनानै होनाय लोगोफोर इनिफ्राय बेखौनो लानानै बहुद मानसियानो दावराव आरो ओमफ्राय आसलते जोंनि बर'फोराबो गोदान माबा दिहुनबाय थायो डिजाइनार दिहुनबाय थायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मानो बेफोरबायसा जोंनि बर'नि बा मस्थ' बर'नि थैनि आर'नाइ मस्थ' जोंनि नामजादा मानिजाथाव मानगोनां बे आर'नाइखौ मा होनानैलाय बेफोरबायसानो मोनसे राजखान्थिनि बा राजनितिक राजखान्थिनि हानजानि बेफोरबायसानि माने पिकचार बेफोरबायसा होजाया आरो ना लोगोफोर जियानो जादोला बहुद मानसियानो माने गाज्रि फोरमायदों आरो जोंनि बर'नि आर'नाइखौ बेफोरबायसा माने जाबा दाजा खालामनायनि थाखाय ओंखायनो माने दायो जेम्स बिथाङा मा होनखो आरो लोगोसे एक्टर जन कार्जिया मा बुंखो नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय आङो ससे माने क्लिकखौ होनानै होनोसै ओमफ्राय नै जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा ओमफ्रायहाय नै बिदि आरोना एकदम ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना नै बिदि जा मोजांखा आरोना डिजाइनाबो नै जा मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथां आं दिनै मोनसे भिडिअ लाबोनाया जाहैबाय थारमाने दा ससियेल मिडियायाव जिहेतु मोनसे माबाखौ लानानै लावदुम ना मा होनो मनिन बर' ना मा बे मोनसे आर'नाइखौ लानानै जे मोनसे बुस्थु भाइरेल जागासिनो थारमाने बिनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों आरो दा खोथाया जाहैबाय जिहेतु जोंनि ट्रेडिसनेल आर'नाइ ट्रेडिसनेल जितु आर'नाइ थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबल आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो खिन्थु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बिनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो मिथिबायना आरो बे बुस्थुखौ दिनै लावदुमा सोर हुइज लावदुम दिनै आर'नाइखौ लानानै बियो मोनसे पार्टि लेभेलाव दिनै CM सारखौ हिमन्त बिश्व शर्मा सारखौ दिनै बियो अनार हैदों थिग আছে जोंखौ बर' ट्रेडिसनेल आर'नाइ हिसाबै बिसोर अनार हैनो हायो खिन्थु बेवहाय जे बिजेपिनि सिम्बलखौ लानानै मा हिसाबाव बियो दिनै CM सारखौ दिनै मानि थाखाय अनार हैखो मा हिसाबै बिनि डिजाइनारा सोर मानसिया भुलाव जाफ्लांनाय बुहुत खामानि थायो खिन्थु कमन सेन्स होननाय बुस्थु थायो बे गैया नामा এইটো নাই নাকি লাউডুমৰ এইটো নাই নাকি नैबे गैया नामा दिनै कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा मोनसे आर'नाइ मोनसे ट्रेडिसनेल मोनसे स्कार्फ बियो जायखौ जों अनार होयो मान बावो दिनै बे बुस्थुखौ दिनै CM सारखौ दिनै अनार होनायाव दिनै बिजेपिनि सिम्बल होनाया दिस इज आनएक्सेप्टेबल एन्ड हु आर इउ लावदुम नों सोर दिनै जोंनि बर'नि ट्रेडिसनेल आर'नाइखौ बेबायदि नोङो माबायाव बाहायनो आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो जुदि बियो आर'नाइनि भेलुखौ आर'नाइखौ जे जायगायाव इउज खालामो बेखौनो मिथियाबा दिनै मा समाजनि खामानि मावनो हागोन बियो मा समाजनि खामानि मावनो ओंखारदों আজি মই বিজেপি আমাৰ যিমান সকলো আমাৰ কৰ্মকৰ্তা আছে আৰু আমাৰ CM ছাৰক মই অনুৰোধ জনাওঁ মনিন যোৱাকালি না পৰহি আপোনাৰ তাতে গৈছিলে আপোনাক যে আৰ'নাই দি আপোনাক অনাৰ দিছিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰ'নাই অকল যদি আৰ'নাই দিলেহেঁতেন সেইটো আমাৰ একচেপ্টেবল হ'লেহেঁতেন কিন্তু আৰ'নাইৰ লগত যিটো বিজেপি চিম্বলটো তাতে যে এড কৰি দিলে আৰ'নাইৰ লগত যে বিজেপি চিম্বলটো এড কৰি দিলে দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল আৰু CM ছাৰ আপোনাক মই কওঁ এতিয়া মামা যে এনেকুৱা মানুহ মনিন বড়ো এনেকুৱা মানুহ যদি সামাজিক বা ছ'চিয়েল যিটো ছ'চিয়েলৰ কাৰণে যিটো মানে কোনো কমন চেঞ্চ নাই যে আৰ'নাই কোনটো জেগাত ইউজ কৰিব লাগে নালাগে সেইটো বস্তু যদি কমন চেঞ্চ নাই আৰু এনেকুৱা মানুহক আপুনি টিকেট দি পেলাই
বিজেপির মান সম্মানকে কোনোদিন নাখাবি CM স্যার যদি নিজৰ সমাজৰ কথাটো ভাবিব নোৱাৰে কমন সেন্স যদি নাই এনেকুৱা মানুহ টিকিট দি পেলাই আপোনাৰ পাৰ্টিটো কোনো দিন হেৰি কৰিব নালাগে CM স্যাৰ চ' দিছ ইজ আনএক্সেপ্টেবল नोंसोर दिनै साननो हागौ दिनै ट्रेडिशनेलखौ जोङो सोरखौबा अनार होनायावसो बाहायो खिन्थु बेखौ पार्टी लेभेलाव माब्लाबाबो दालाबो बेखौ पार्टी लेभेलाव दालाबो जों बेखौ गनायनो हाया इमिडिएट you should have to apology immediately immediate नोङो apology बिनांगौ मा बिनांगौ बे जों रायजोआ बेखौ समाजा बेखौ गनायनो हाया थैबाबो जों गनायनो हाया immediate apology बिनांगौ नोङो मनिन थैंक यू हे भगवान रामानन्द प्रभु नों बबाव दङमोन दा बबाव दङ बुहुमा माब्लाबा बांद्राय अखा हानायजों दैबाना जानायजों बांग्रिंजों जुद्ध जानायजों बेफोरबायदिनो दखर दखर सुबुं माहारिया थैजोबलांसिगोन नामा दा भिडिअखौ एसे नायनानै लाग्रोदो जोंहा सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा ब्रेन्ड निउ इन्दिनि ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय नै जा मोजांखा बिथिंबो जा मोजां नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबाव दे नै जा साइजखा आंसो लानो लुगैलायबाय बर' फिल्मनि सासे समायना एक्ट्रिस बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो बरायजानाय बयजोंबो मोनथिजानाय बियो मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ होदों गावनि फेसबुकआव बियो गावनो सोंदों आर'नाइयाव बिबार बेसेबा मोजां नुदों दा आङो नोंसोरनियाव सोंदों नोंसोरो माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दा आङो बिसोरनि बागै भिडिअ बानायनानै बुङोब्ला गोबाङानो आंखौ नोंहा मा नांजादों नोंहा मानो जोंबाय थायो बेफोरबायदि गोबां कमेन्ट्स फैयो दा बियो गावनो गावनि भिडिअनि गेजेरजों बुंदों रोखा रोखा माबायदि नुदों आंथ' बुंखायो जोबोर समायना नुदों मानो होनोब्ला दिनैसिम आर'नाइ बानायनाया दिनैसिम बेसेबां बोसोर जाबोखो बर' हारिनि गेजेराव आं बेखौ बुंनो हानाय नङा नाथाय आर'नाइयाव माब्लाबाबो रावबो आर'नाइखौ माब्लाबाबो बायदिसिना बिबार बायदिसिना होदेरनानै समायना साजायाखैमोन दिनै नों सासे मेलेमजिबि गोरों बर' फिल्मनि एक्ट्रिस बयजोंबो मिन्थिजानाय बयजोंबो अनसायजानाय लामा दथा फुटबल ग्राउन्ड स्टेज प्रग्रामनिफ्राय लानानै दिनै नोंखौल' नुयो दिनै नों एसेबां माने सोर बे आर'नाइयाव बिबारखौ सुखो सोरनो होनो थाखाय सोर गेदेमानो होनो थाखाय सोर सानखांखो सोर सुना हरखो आं बेखौ जेबो बुंला नाथाय नों बे आर'नाइखौ लानानै मानसिफोरनो देखायदों नंना नङा बेनिफ्राय सोंदों पाब्लिकनियाव आंनि ताराफनिफ्राय जोबोर मोजां नुदों नोंदि एसेबां मोजां जोंनि बर' हारिनि आर'नाइखौ सोर डिजाइन खालामदों सोर होखो दा नों बेखौ पाब्लिकनि सिगाङाव देखायनानै होदों आं जोबोर मोजां मोनदों आंबो मोजां मोनदों दिनै आंनि सोंथि पाब्लिकनियाव बर' हारिनि समायना रमायना आर'नाइ बेखौ जोङो मानसिफोरखौ बरायोब्ला बाहायो नाथाय दिनैनि दिनाव आर'नाइयाबो गोबां बिजनेस जालांबाय आर'नाइनि टफि गासैबो बुस्थुआवनो आर'नाइ जालांजोब्बाय आं बेखौबो गाज्रि बुङा आर'नाइया मोननै बुस्थुआवल'सो बानायजायाखै बेबो बानायजागोन बारा सम नांला बारा गोबाव नांला बेखौ बानायनानै आर'नाइखौ डिजाइन खालामनानै फाननो मोननैल' बुस्थु दंबयो बेखौ बानायगोन मानसिफोरा साननैसो उनाव फैनो गोनां समाव बेखौबो बानायगोन जेरै आर'नाइयाव दा सोरबा सानखांनानै बिबार बानायदों सोरबा गेदेमानो होनो माने जुग जुग बे आर'नाइयाव माने बे बिबारा थाथोंसै नंना नङा मोनसे जोंनि बर' हारिनि सिनायथियाव
जाय बिथाङा जाय दैदेनगिरिया बेनि सिम्बलमोन बेखौ होनानै होदों। दा नोंथांमोननियाव आंनि सोंथि, दिनै गाबोनो सोरबाया नांगोल, ट्रेक्टर, आखाइ गासैबो मानसिया बे आर'नायाव गावबा गावनि सिम्बलखौ होयै होयै गासैबो लाग्रा जागोन, बेरायग्रा जागोन। दा नोंथांमोना मा बुंगोन? गावबा गावनि सिम्बलखौ आर'नायाव गावबा गाव होगोन गोसोबायदि, गोसो